गोजोन फुंबिलि दिनै 4 फेब्रुवारि 2023 नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथाङा जुदि एसबी बड' निउज चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफोराबो बे खौरांखौ मोनहैनो हायो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो चिरां जिल्लायाव फिन होस्रांनाय जागोन चिरां जिल्लानि रुनिकाटा रेन्ज हाग्रा ओनसोलाव होस्रांनायनि उनाव दा फिन चिरां जिल्लायाव होस्रांनो थागथियारि जाबावदों हाग्रा बिफाना रुनिकाटानि फरेस्ट रेन्ज अफिसनिफ्राय नटिस ओंखारनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय खराइबारि आरो दादगिरि हाग्रा ओनसोलाव होस्रांनाय जागोन नटिसआव लिरदों दि गोदानै हाग्रा ओनसोलाव थाफैनायखौ होस्रांनायनि सायाव सिगाङाव सावरायखानाय बायदि आरो नटिस होखानाय बायदि खराइबारि आरो दादगिरि ओनसोलाव होस्रांनाय जागोन बेनिखायनो हाग्रा सिफायनानै थाफैनाय सुबुंफोरखौ गाव गावनि न'खौ एंगारनानै थांनो थाखाय खावलायहरदों आरो आयेन बायदियै 7 फेब्रुवारियाव होस्रांनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों नटिसनि गेजेरजों मख'नो गोनांदि होस्रांनायनि सायाव एमएलए गबिन्द बसुमतारीया माखासे बिबुंथि होदों जायनाखि चिरां जिल्लायाव होस्रांनायखौ लानानै मोनसे दुखुनांथाव थासारि नुनो मोननाय जादोंमोन आरो सोरखारनि सायाव गोबां सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन बिनि सायाव एमएलए गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि सोरबा सोंखारियोबाबो गनायनानै लाया सुप्रिम कर्टनि बायदिब्ला 2005 मायथाइनि उनाव हाग्रा ओनसोलाव जायफोर थादों बिथांमोना हाग्रायाव थानो मोना बिनि सायाव नोजोर होनानैनो बिटिआरनि हाग्रा ओनसोलाव 2014-15आव थाफैनाय सुबुंफोरखौ होस्रांनाय जादों रायजो राजाफ्रा दुखु मोनोब्लाबो आरो सोंखारियोब्लाबो हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनाय आरो इक'लजिकेल बेलेन्सनि खोथा दं होननानै बुंथियो बिथाङा हाग्रा सिफायग्राया बर' आदिबासि एबा हारसायानो जाथों मानो होस्रांनाया जागोन होननानै बुंथियो एमएलए गबिन्द बसुमतारीया नाथाय 2005 मायथाइनि सिगां थाफैनायफोरखौ होस्रांनाय जानाय नङा होननानैबो रोखायै बुंथियो एमएलए गबिन्द बसुमतारीया बेनि अनगायैबो बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि फैबाय गासै हारि माहारिया जयै गोरोबनानै खामानिखौ मावनो हानाय थासारि फैबाय बे 2 खावसे इउपिपिएल सोरखाराव जेसेबां आसा खालामदोंमोन बेनिख्रुइ बांसिनै खामानि मावनो हाबाय जायनि थाखाय रायजो राजाफ्राबो गोजोनदों होननानै बुंथियो एमएलए बिथाङा आरो बिटिआर गोरोबथानि 90% दफाफोरानो मावफुंजाबाय खालि 10% आद्रा दंसै बेबो माइनर होननानै बुंथियो एमएलए गबिन्द बसुमतारी बिथाङा क'क्राझार जिल्ला गसाइगाव मालागुरि गामिनि ममिता नार्जारिनि थाखाय अनसुंथाइ बिदों फरायसाफोरा ममिता नार्जारिया गसाइगाव कलेजनि हायार सेकेन्डारियाव फरायनाय फरायसा फोरमायथिनाय बायदिब्ला ममिता नार्जारिया थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो टिबि बेरामजों नाख्रेबजादों बिफायाबो टिबि बेरामजों नाख्रेबजानायनि थाखाय जेबो खामानि मावनो हाया फारसेथिं थांनाय 1 बोसोर सिगांसो बिमायाबो रुंसारि जादों आरो ममिता नार्जारिजों लोगोसे बिथांनि फंबायल' दंसै टिबि बेरामजों नाख्रेबजानायनि थाखाय फाहामथाय लानो थाखाय गिबियाव आरएनबि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन उनाव मोजां फाहामथायनि थाखाय हेल्थ सिटी हस्पिटालाव थिसननाय जादों नाथाय रांनि आंखालनि थाखाय न'आव लाबोफिननो गोनां जाबाय होननानै फोरमायथिदों रिलिज खालामनाय समावबो हानि दलिल होनानैसो रिलिज खालामनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों फरायसाफोरा आरो बेबायदिनो बेराम नायजानायावनो गासैबो हा हुफोरखौ फाननो गोनां जाबाय होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि मददनि थाखाय फरायसाफोरजों लोगोसे ममिता नार्जारिनि नखरनिया बिटिसि सेक्रेटारियेटआवबो थांदोंमोन बेनि अनगायैबो ओनसोलनि एमएलए लरेन्स इस्लारि ओनसोलनि एमसिएलए आरो प्रमद बर'नि पिएनिसिमबो मददनि थाखाय खावलायहरदोंमोन नाथाय साननैसो उनाव होगोन होननानै बुङो आरो दिनैसिमबो सोरखारा मदद होआखै जायनाखि रायजो राजाफ्रानो भट होनानै देरहासार होदोंमोन होननानै बुंथियो बिथांमोना बेराफारसेथिं बेरामा समखौ नेनानै थाया बेनि थाखायनो क'क्राझार बिगियान फरायसालिमा क'क्राझार सोरखारि फरायसालिमा क'क्राझार इउएन एकाडेमि आरो क'क्राझार ओनसोलनिनो फरायसा आफादफोरा जयैनो ओंखारनानै क'क्राझारनि दैलि मार्केटआव अनसुंथाइ बिदों आरो जाहाथे रायजो राजाफ्राबो मदद होयो बेनि थाखाय खावलायहरदों लोगोसे सोरखाराबो जाहाथे मदद होयो बेनि थाखायबो खावलायहरदों फरायसाफोरा नोंथांमोनहा ममिता नार्जारिखौ मदद होनो गोसो दंब्ला एकाउन्ट नाम्बार 50281011006395 आइएफएससी कड BK ID 0005028 बेयाव अनसुंथाइखौ हरनो हागोन उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि दायाव रोजा रोजा फिसायफोरखौ हमदों आरो बेनि थाखाय आसामनि दाब दाब पुलिस थानायाव
गाबगु खुगु थासारि जादों। फिसाइ हमजानायखौ लानानै पुलिस थानानि मोखाङाव गसंफैनानै गाबफैदों बिसिजों लोगोसे बिमा आरो बिखुनजोफोराबो। खायसे गावनि गोरलै फिसाखौ लानानै आरो खायसे गोरबाव गोनां बिसिफोराबो पुलिस थानायाव गसंफैनानै गावनि फिसाइखौ पुलिसा हमनायखौ लानानै गाबफैदों। जेरैखि जाया फिसाइखौ एंगारनानै होफिननो थाखाय दाबि खालामफैदों उन्दै बैसोआवनो जुलि जानाय उन्दै उन्दै हिन्जावसाफोरा। फिसाइ हमजाखांनायनि उनाव बहा थागोन? फिसानि जानाय लोंनाय फरायनायनि बिबानखौ सोर लागोन? बेनि अनगायैबो फिसाइ हमजाखांनायनि उनाव बिहाव बिखुनजोनि न'आवनो थागोन ना गावनि बिमा बिफानि न'आव थांफिननांगौ? फारसेथिं जुलि जाखांनायनि उनाव गावनि न'आव थांफिनोबाबो अरायनि थाखाय थानो मोननाय नङा। बेफोर गासै जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय आरो बिबानखौ सोर लागोन? बेनि सायाव फिननाय होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायदों बिथांमोनहा। मख'नो गोनांदि उन्दै बैसोआव जुलि जानायनि सायाव 4074 केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। बेनि मादाव 2044खौ दासिम हमबाय। बेनि सायाव आसाम पुलिसनि डिजिपि जिपि सिं बिथाङा खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायथिदों दि आसाम सोरखारनि बिथोन बायदियै उन्दै बैसोआवनो जुलि जानायनि हेंथायै थांनाय 2 दाननिफ्रायनो खामानि मावदोंमोन। बेनि थाखाय मोनफ्रोमबो जिल्लानि एसपिफोरा गावबुरा आरो ओनसोलनि दैदेनगिरिफोरखौ डाटा बुथुमनो थाखाय बिथोन होदोंमोन आरो गिबि खोलोबाव 3 बोसोरनि गेजेराव जानाय जुलिफोरनि सायाव डाटाखौ बुथुमनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बे लेखायै 4074 केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन आरो दासिम 2044खौ हमनो हाबाय। बांसिनै बिश्वनाथ, बाक्सा, क'क्राझार, बरपेटा, धुब्री आरो हजाइनिफ्रायनो हमनाय जादों होननानै आसाम पुलिसनि डिजिपि जिपि सिं बिथाङा फोरमायथिदों। आरो दासिम गोबाङानो खारनानै दं जायनि थाखाय एरेस्ट खालामनायाव माखासे सम लानो हागौ होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। रिपर्टनि बायदिब्ला बिश्वनाथनिफ्राय सा 137खौ हमबाय, चिरां जिल्लानिफ्राय सा 40, क'क्राझारनिफ्राय 94, सनितपुरनिफ्राय सा 20, उदालगुरिनिफ्राय 58खौ हमबाय। एफआइआर होनायनि उनावबो दायनिगिरिखौ पुलिसा एरेस्ट खालामाखै जायनि थाखाय रायजो राजाफ्रानो दायनिगिरिखौ हमनानै चिरां जिल्लानि सान्तिपुर पुलिस आउटपस्टआव गथायफैदों। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला देना मर्मुनि बिसिया हपना टुडुजों स्रोदै मोजां मोनखुमा लायोमोन। उनाव हपना टुडुआ देना मर्मुखौ बुथारखुमानानै बालाबारियाव फबनानै दोनदोंमोन। उनाव ना सारग्राफ्रा बिथांनि गोथै देहाखौ मोननो हादोंमोन। बेनि उनाव पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादोंमोनब्लाबो दायनिगिरिखौ पुलिसा एरेस्ट खालामाखैमोन। जायनि जाहोनाव चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थाना आरो सान्तिपुर पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय देवस्रि महनपुर गामिनि रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोनानै देना मर्मुखौ बुथारनायजों सोमोन्दो थानाय हपना टुडुखौ हमनानै सान्तिपुर पुलिस आउटपस्टआव गथायफैदों आरो बे बुथारनाय जाथायजों सोमोन्दो गोनां दायनिगिरिफोरखौ हमनानै फासिनि साजा होनो थाखायबो दाबि दैखांदों। जुलि जाखांनायनि उनावबो स्रोदै गुबुनजों मोजां मोनलायनायनि थाखायनो बे बुथारनाय जाथाया जानो मोन्दों होननानै रायजो राजाफ्रा फोरमायथिदों। बयजोंबो अनसायजानाय आरो बयजोंबो सावरायजानाय पाठान सावथुना दासिम फ्राय 700 कौटि रां आरजिनो हाबाय। शाहरुख खान आरो दीपिका पादुकणनि ब्लकबास्टार मुभि पाठाना थांनाय 25 जानुवारियाव रिलिज जादोंमोन आरो सावथुना दासिमबो रां आरजिनो हागासिनो दं। अदेबानि सुबुंफोरनिफ्राय अनसायनायखौ दासिमबो मोनगासिनो दङ। 700 कौटि रां आरजिनो हानायनि मादाव भारतआव 436 कौटि रां आरजिनो हादों आरो गुबुन हादरफोरनिफ्राय गासै 260 कौटि रां आरजिनो हादों। पाठान सावथुनखौ बन्द खालामनो थाखाय सोमावसारनायानो पाठान सावथुनखौ मिथिजानाय खालामनायाव बांसिनैसो मदद होदों। जुलिनि मन्दपनिफ्रायनो खारदों हौवा गोदाना। गोथार जुलिनि थाखाय संनाय खावनाय ओंखाम ओंख्रि ना बेदर ओरैनो थालांनो गोनां जादों। खौरां बिजोंनि गेजेरजों गोबां सांग्रांथि होखानाय जादों। दा समा जुलि जानायनि बोथोर, नाथाय जुलि जानायनि सिगां एबा जुलि लानायनि सिगां खेबसे सानफिन नङाब्ला जोबथेसालियाव थाहैनो गोनां जानो हागौ होननानै सांग्रांथि होनाय खनले खनले जादों। बेनि अनगायैबो जाय समाव उन्दै बैसोआव जुलि जानायनि हेंथायै फिसायफोरखौ आसाम पुलिसा हमग्लुंदों, बे समावनो 17 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ दोलै नोगोरै गाजा गोमजा जुलि खालामनो फैदोंमोन हौवा गोदाना। बे जाथाया लंकानि खाखि ओनसोलाव जादों। हौवा गोदाननि मुङा सुमंगल माजुमदार। हिन्जाव गोदानखौ जुलि खालामनो थाखाय दोलै नोगोरै फैदोंमोन हौवा गोदाना। बेनि उनाव जाफुबाय लोंफुबाय थानाय समावनो चाइल्ड लाइन आरो हजाइ जिल्ला पुलिसा नुजाथिफैदों। जायनि जाहोनाव हिन्जावखौ जुलि खालामनायनि सिगांनो खारखुमा लांनो गोनां जादों हौवा गोदाना। बे जाथायनि अनगायैबो जायनाखि आयेन बेरेखा फिसायफोरखौ पुलिसा हमग्लुंदों, बे समाव गुबुन रायजोआव खारखुमा लांनो नाजानाय सा 30 फिसायफोरखौ खेबसेयैनो हमनो हादों रुपहिहाट पुलिसा। रिपर्टनि बायदिब्ला सा 30 आयेन बेरेखा फिसायफोरा जयैनो गंसे मिनि बासजों गुबुन रायजोआव खारखुमा लांनो नाजादोंमोन।
मिथिनो मोननाय बायदिब्ला केरेला फारसे खारखुमा लांनो नाजादोंमोन फिसायफोरा नाथाय बिथांमोननि खाफाला गाज्रि रुपहि हाट पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जादों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों